सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 29थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेवलां मोसानाय बादायलायनायखौ बेखेवनानै होदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहारारि गुनेन्द्र बसुमतारी बिथां लोगोसे बाहागो लायो तामुलपुर बिधान सभानि एमएलए जलेन दैमारी बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहारारि गुनेन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों गेवलां बैसागु खुंफुंनायनि गेजेरजों जे बैसागु मोसानाय बादायलायनाय जे बादायलायनायखौ सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव होनाय जादों। थारैनो बे हाबाफारिया खोब बाख्नायथाव हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ इयुनावबो लांबाय थानांगोन। मानो होनबा बे बादायलायनायनि गेजेरजों दिनै बादायनायाव देरहासारनायनि मोनसे थांखि आरो नोजोरजों बादायारि हान्जाफोरा अरिजिनेलिटि बा आगुनि जिखिनि जिखिनि बैसागुनि जिखिनि केरेक्टार बेखौ दिन्थिफुंनो नाजानाय जिहेतु जोङो बेखौ दिनैनि बे कम्पिटिशननि गेजेरजों जों नुनो मोन्दों। थारैनो बे कम्पिटिशननि गेजेरजों बैसागुनि अरिजिनेलिटिखौ दिन्थिफुंनानै देरहासारनो नाजानायनि गेजेरजोंनो नायगिरि बा जोंनि इयुन जोलै बा जोंनि लाइमोनफोरनो बैसागुखौ एक्चुअलि माबोरै मोसानाय जायो, बैसागुखौ एक्चुअलि माबायदि मेथाइजों मोसानाय जायो आरो बैसागुनि दामजु माबायदि दामजुफोरखौ बाहायनाय जायो बे बाथ्राफोरा थारैनो जि हायो बेरखांनायनि गेजेरजों आरो बेनो गुबुननो मोनसे मेसेजबो होनाय जागोन आरो गुबुननो मोनसे फोरोंनायबो जागोन। दा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों बैसागु वार्कशप खुंनाय लोगोसे बैसागु मोसानाय कम्पिटिशन आरो बे बैसागु प्रग्रामखौ जायगा जायगा बे गेवलां बैसागु खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि हारिनि हारिमु आरो जोंनि हारिनि दोरोङारि आरो बियो जे जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि फोरबो बेखौ जोङो इयुनाव जौगासारहोनाय आरो गेवलांसारहोनायनि जेनाखि उद्देश्य आरो थांखि बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। आरो थारैनो जोङो दिनै बुंनो हायो जे बे मेसेजआ गासैबो जायगासिम दिनै बर' गामिसिम सौहैबाय आरो बिनिनो दिनै गोदान मोनसे जावरिखांनाय गोदान मोनसे बेबायदि मोनसे गोदानै मोनसे थासारि जोङो लाबोफिननो हाबाय होननानै आङो बुंनांगोन। बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन आफाद बा गुबुन माहारियारि आफाद बा रायजो राजा गासैनिसिमबो बे समाव आङो साबायखर बावदों आरो बे बैसागुनि बोथोराव साफ्रोमबोनिसिमबो आङो बैसागुखौ आङो जासिहरदों। साफ्रोमबोनिसिमबो आङो बे समाव गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो बे फोरबोनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि जोंनि गेजेराव हेफाजाब होलायनाय जोंनि गेजेराव जौगानाय बा जोंनि रायजो राजाफोरनि साननाय आरो थांखिफोरा मोगथाङाव जाफुंदों आङो बेखौबो मिजिंथिदों। जों नायदों बे नायगिरि बिथांमोननि जाहैगोन आरो पजिटिभ आरो नेगेटिभ क्रिटिसाइज खालामग्रा मानसिफोर थायो, कनस्ट्राक्टिभ आरो डिस्ट्राक्टिभ क्रिटिसाइज खालामग्रा मानसिफोर थायो। दा नेगेटिभ क्रिटिसाइज बा डिस्ट्राक्टिभ क्रिटिसाइज खालामग्रा मानसिफोरखौ जोङो केयार खालामनाय जाया, जों हिसाबबो लानाय जाया, जों एकाउन्टबो खालामनाय जाया। दा थारैनो जोङो दिल्लीयाव मानो हाबाफारिखौ खुंनो नाजामारदों, थारैनो जोङो मानो खुंमारदों नैबे बाथ्राखौ बुजिनो हायाब्ला गोरलैयैनो बिथांमोना सा जुदि नायोब्ला बिथांमोना नेगेटिभ क्रिटिसाइजबो खालामनो हयथ' साहसखौ मोन्दों जानांगौ। नाथाय दिल्ली बायदि मोनसे हादरनि राजथावनियाव बैसागु फोरबोखौ जोङो खुंहैनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय बैसागुआ जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि फोरबो आरो बर'हा गावहानो मोनसे हारिमु दं, बर'हा गावहानो मोनसे दोरोङारि दं। जे दोरोङारि जे हारिमु आरो जे फोरबोआ जोंखौ हारि होननानै बर' होननानै सिनायथि होनो हायो आरो बे सिनायथिखौनो लानानै जोङो बर'खौ गेरेमसा हारि गायसननायनि बाथ्राखौ जोङो दिनै बुंबाय थादों। बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गेरेमसा हारि गायसननो थाखाय सिमां नुलांदों आरो बे एखे आरो नोजोर थांखिखौनो लानानै बर'नि माहारियारि फोरबो, बर'नि दोरोङारि आरो बर'नि हारिमुखौ गुबुन जायगानि मानसिफोरनो मुलुगनि मानसिफोरनो मिथिहोनायजों लोगोसे बेखौ जौगाखांहोनाय आरो बेखौ प्रमट खालामनायनि उद्देश्य आरो थांखिखौ लानानै जोङो दिल्लीयाव बे हाबाफारिखौ जोङो लादों। थारैनो बे हाबाफारिखौ लानायनि उनाव ओरैबायदि माखासे गोरों गोरा, ओरैबायदि माखासे सानसुमै आरो ओरैबायदि जायगानिफ्राय माखासे पजिटिभ मोनसे फिडबेक फैदों जे बे हाबाफारिखौ दिल्लीयावल' नङा, बे हाबाफारिखौ गुबुन जायगायावबो लानांगौ, केलकातायाव लानांगौनि थाखाय जोंखौ बोसोन हरदों। खाथिनोनो मोनसे हादर दङ जोंना नेपाल, जि जायगायाव बर' रायजो राजाफोर दङ। नेपालाव खुंनांगौनि थाखाय जोंखौ बोसोन हरदों, बेंगालराव खुंनो थाखाय जोंखौ बोसोन हरदों, महाराष्ट्रआव खुंनो थाखाय, चेन्नाइआव खुंनो थाखाय, तामिलनाडुआव खुंनो थाखाय जोंखौ बोसोन हरदों। दा बेखायनो आरो मा होनदों जोंहा खाथिनोनो रायजो जोंना नागालेण्ड दङ, नागालेण्डआव बर'फोर दङ, बे जायगाफोराव खुंहैनो हायोबा
आरोबाव जोंनि बर'फोरजों माने फोनांजाबनायनि मोनसे राहा बियो जागोन आरो बेजोंनो बर' हारिनि हारिमु दोरों आरो फोरबोखौ जोङो गेवलांसार होनायनि बियो मोनसे राहा आरो एक्टिभिटी जागोन नै बे बाथ्राखौ जोङो बुंदों दा बेखायनो जोङो जायफोर पजिटिभलि जोंखौ फिडबेक हरदों पजिटिभलि जोंखौ साजेस्ट खालामदों बिथांमोननि बोसोनखौ जोङो लागोन आरो जायफोर नेगेटिभ मानसिफोर बा डिस्ट्राक्टिभ माखासे क्रिटिसाइज खालामग्रा मानसिफ्राथ' खालामबाय थागोन बिथांमोननि साननाय आरो बुंनायजों जोङो आगान सुरनो हाया आरो बिथांमोना जाथिनि थाखाय बिथांमोना जे गावसोर मा मावनो हादों हयथ' बिथांमोना बेखौबो एसे माने बिसार खालामनानै लानाया गोनां जायफोर मावनो नाजादों बिथांमोनखौ मावनो खाबु होनाया मोजां आरो जायफोर मावनो हाया बिथांमोना सिरि थानायानो मोजां आङो गोबां बाथ्रा बुंनो लुबैया बे समाव आफादनिफ्राय जोङो मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों जोङो जे आसाम सरकारनि बैसागु बा बिहु खुंथाय आफादनो 1.5 लाख थाखा होनो नागिरनायनि जे थांखि बे थांखिखौ जोङो बरायदों नाथाय बे थांखिखौ गाहायाव मावफुंनांगौनि थाखाय माखासे अफिसारफ्रा माखासे डिपार्टमेन्टआ दायित्व मोनदों बै अफिसारफोरनि गाफालिटिनि थाखाय बै अफिसारफोरनि डिसक्रिमिनेटरि एटिटिउडनि थाखाय मोनथावना माखासे कमिटिफोरा मोनथावना माखासे माने आफादफोरा बेखौ मोननो हायाखै दा बेखौ जोङो दुखु मोनदों आरो गोख्रों रावजों जोङो सोंखारिदों आरो आसाम सरकारनिसिम जोङो बेखौनो दाबि दैखांदों जे पर्यालोचना खालामफिननायनि गेजेरजों नायबिजिरफिननायनि गेजेरजों रिभिउ खालामफिननायनि गेजेरजों मोनफ्रोमबो मोनथावना माने अर्गेनाइजार कमिटिफोरनो बे 1.5 लाख थाखाखौ मोनहोनांगौनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाबि दैखांदों आरो बेबायदि जाथाया जेन इयुनाव जाबाय थानो हाया बेखौ जाहाथे गोख्रों नोजोर होयो बेखौबो जोङो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोजोन्थों। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।